अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन नैबे भिडिअखौ आङो हर गेजेरब्लाबो बानायनाय जाबाय मानोना जोंनि जायगायाव दा ओरैबायदि मानसि गोमानाय मानसि खारनाय ओरैबायदि जागासिनो दङ मैया सानसे जाबाय होनना बुंदों बेलासिनि 7टा बायदि माने चिरां जिल्लानि बे बेंटल गेट होननायावहाय दाहालिगावनिफ्राय थाङोला ससे फैनानैहाय मोनसे बेंटल गेट होननाय दङ बे बेंटल गेटनि जाथाय माने बिमा फिसा गोमानानै दङ ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय बे जाथायाथ' माने बियो हौवाजों खारनायबो होनजाया बेखौहाय बिमाया माने फिसाज्लाखौहाय स्कुलाव दोनफैदोंमोन ओमफ्राय स्कुला लेट जानाय हिसाबैहाय जाग्रोनाय हिसाबै दा थाङाखिसै ओमफ्राय बिहावनि न'आवनो ओंखामै मायै संनानै जादोंमोन होननानै बुंदों बेंटल गेटआवहाय ओमफ्राय बे जाथायखौहाय मोनाबिलिनि 7टासोआव जादों होननानै बुंदों बे मानसिया गोमानानै दं आरो नायफाता बेखौ सोर दैखारदों ना सोरबा लाना थांखारदों ना सोरबा बेखौ रां दाबिनि थाखायसो जाल खालामनानै लांदों बिमा फिसा सानैखौबो लांदों ओमफ्राय थफ्लाफ्रा लेखा बेगफ्रा बिनि दरखं मोखाङावनो बाहेरायावनो बुरला जारला गारनानै दङमोन होननानैहाय माने न'खरनि मानसिफ्रा फोरमायदों आरो दा आंबो बे जाथायखौहाय डाइरेक्टलि न'खरनि मानसिफोरजों रायज्लायनो मोनाखै दा आङोहाय जोंनि SK बड' ब्लग इउटुबारासो आङो बेखौहाय शेयार खालामहरनाय जादों बिनिखायनो आङो चेनेलावबो बेखौ आङो शेयार खालामनानै होनाय जाबाय नोंथांमोना बे मानसिखौ बबेबाफोर नुयोब्ला नुसनोब्ला माने नुबायदोंब्ला हेफाजाब खालामब्लानो जाबाय माने बे स्क्रिनाव होखानाय फन नम्बरावहाय फन खालामनानै खिन्थाहरब्लानो जाबाय हेल' औ नों सनदा बाबु औ दा आं नोंदासोलै जन बङाइगाव थाग्राया नै आस्सा ओमफ्राय माबा जादों नामा जानाया ओरैबायदि बाबु बे जोंना बिहामजोआ बिसौखौ लानानै मैया फुङाव फैदोंमोन स्कुलाव बेवहायनो होदों नालाय ओमफ्राय स्कुला लेट जाबाय स्कुलावबो लांनो मोननाय जायाखिसै ओमफ्राय बेयावनो थादों ओमफ्राय दखानबो दङ बेवहाय बेंटल गेटआव ओमफ्राय बेंटल बिखुनजोआ फैनानै दखानखौ खुलिनायाव बेयाव थादों सानसे ओमफ्राय थानानै मोनायावहाय बन्द' खालामनानै फैबायनो मानसिया 5:30टासोआव बे टाइमाव आंबो गैयामोन बे काजलगावसो दंहैयोमोन आङो ओमफ्राय उनावहाय आङो मोना फैनानै नुफैबाय न'आवहाय जे बारान्दा सिङावहाय बेग थालांदों साबिफ्रा थालांबाय दखाननि साबिफ्रा ओमफ्राय मबाइलाबो बेयावनो थालांदों सिङावबो बिसौनि बेग लेखाफ्रा थालांबाय बेबायदि ओमफ्राय हठात मा जाखो आङो सानबाय दानिया आङो फन खालामबाय मबाइलखौ नुथ'वाखैमोन ओमफ्राय बाहेरायाव ओंखारना फन खालामबाय आङो फना खालामब्ला बेयावनो गाबगासिनो दं मबाइला दुदनो माने रिंटन गैया मा भाइब्रेसन होनाय आरो फैना नायफैब्ला बेयावसो दङ टेबोलाव बेगफोरखौ नायबाय साबिफ्राबो बेयावनो दं बेवहाय आङो सानबाय मा जाखो हठातनो बेखौ बुजिस'नो हायाखिसै आङो 6:30टासो टाइमाव सफैदोंमोन एसे आन्द्रा आन्द्रिहां एसे नुस्रा नुस्रि टाइमावहाय सफैदोंमोन आङो दा मा जाखो बिसौबो दङ बिसौखौ लानानै हठात मा जाखो बेखौनो बुजिनो हायाखिसै बाबु बेखौनो नोंनो खिन्थाहरनाय जादों बे धालिगाव थानायावहाय मोनायाव थांनानैहाय एसे इनफरमेसन हैनाय जाबाय खुगाजोंहाय ओमफ्राय बिसोरो लोगो जोंजों फैफानानै नायनानैबो थांबाय आरो ओमफ्राय दिनैहाय बिसोरो लिखित एप्लिकेसन बिहरदों नै बेबायदि आरोखि बाबु आइदियारि न'खरफ्राव माबाफोर प्रब्लेम एसे कन्ट्रभार्सिफोर नांलायनाय मानायफोर जादोंमोन नामा दा जेनेबा बेखौथ' आं मोनथिथ'लाबाबो आंथ' नैबे बेंटल गेटआवसो थायो नालाय बङाइगाव बेंटल गेटआव ओमफ्राय बेयावनो बिसौखौबो स्कुलाव होनायखाय बेयावनो फैयो सम बेयावनो थायो ओमफ्राय न'आथ' ओजोंसो थायो नालाय बाबु बिजनियावसो दे जिखिया आं बाबुजोंबो खबर लाहरगोन ओमफ्राय ओरैनो नोंसोरजोंथ' जेबो दावराव दावसि गैयामोन दा जालायखादों जेबो दावराव दावसि गैया बिराद माने मोजां अनलायनानैसो थायो बिदि खुसिनो आरोना बिदिसो अननानैहाय नोङो जुदि होयोब्ला मबाइलफ्राव नोङो खावलायहरदो सोरबा जुदि लांबाय बायदोंला एटेक खालामनानै जाहाथे मोजाङै मोजां हगार हरदो मानसिखौ आरो अबावबाफोर सोरबाफोर नुबाय बायोब्ला जाहाथे लाखिनानै दोननो ओमफ्राय खबर हरो बेखौनो खावलायहरनाय जाबाय आस्सा जाबाय दे आदा आं बेखौ होना होगोन ओमफ्राय आं बाबुजोंहाय खबर लाहरनि दे औ दे बाबु दे खबर लाबाय था दे औ दे जागोन दे जेनेबा जेबोथ' जालायाखै दा न'आवहाय जेबो गैया एकदम ओमफ्राय दा
जेनेबा सन्देह एसेसो नों गुबुनफोरजों माबा रायज्लायनाय मानाय सन्देह दं नामा जेनेबा? बेफोरबायदि जेबो गैखाया गैनाया। मिन्थियानो स्कुलाव सानफ्रामबो लाङो नालाय स्कुलाव सानफ्रामबो लाङो 8टायाव सानफ्रामबो ओंखारलाङो स्कुलाव ओमफ्राय दाना स्कुलखौबो मैया टाइम जानानै मोनस्लाबहैयाखैनो ओमफ्राय मोनस्लाबहैयाखै ओमफ्राय दाना बिहाव बिखुनजोनाव ओंखाम ओंख्रि संनानै जाबायनो ओमफ्राय 4टा 5टासोआव न'आव फैनो होननानै ओंखारदों ना मादों होनखो ओमफ्राय गावसोरबो बिखुनजोआबो गैयामोननो आरो बियायाबो गैयामोननो ओमफ्राय ओंखारबोनायावनो ओंखाराखै आरो न'आवनो ओमफ्राय बेग थेग बायहेरायावसो नुफैजोबबायनो मबाइल थबाइल बायहेरायावसो नुफैजोबबायनो गासिबो जामायजोमोन बियायमोनहा। औ आङोहाय आदाया खोन्थाहरखाबाय ओमफ्राय गासिबो जेनेबा न'खरफ्राव माबाफोर जालायदोंमोन नामा जेनेबा? न'आव जेबो जायाखै न'आव मोजाङैनो थांदों ओंखारनानै सानफ्रामबो बिदिनो मोजाङैनो थाङो फैयो सानफ्रामबो गथ' लाङो नालाय। दा गथ' अन्थाव बाथाव गथ'नै ओमफ्राय गथ' अन्थाव बाथाव गथ'नि थाखायनो आंहा बिराद माबा सान हर मैयानिफ्रायनो ओंखाम दै गैया गथ' गथायनि थाखायनो। माब्रै बिदि जाखो दे हथातलाय? ओमफ्राय दा जेनेबा अन्थावथाव गथ'। ओमफ्राय बाजै ओमफ्राय बेनावहाय मबाइलखौथ' गालांदों हो ओमफ्राय सिंफ्राव मबाइलफोर लाखोमाबायनायफोर सोरजोंबाफोर रायज्लायखोमानायफोर एसेसो सन्देह गैया नामा? ओहो रायलाया रावजोंबो न'आवनो ओरैनो थाफैयो मबाइल फिसा बेनो मबाइल फिसासो न'आवनो टिभिलावनो दोनफैयो फिसायबो लायो एखमबा गावबो लायो एखमबा फिसाय मबाइल गिदिरखौ लायो एखमबा बियो ओमफ्राय मबाइल फिसाखौ बियो लायो एखमबा फिसाया सोलायलायोसो रावजोंबो रायलाया मबाइल फिसाखौनो बांसिन लायो बियो। ओमफ्राय दा जेनेबा आं रेकर्डिं लानानै दं बाजै नोंजों रायज्लायनायखौ ओमफ्राय होनांगौ इउटुबाव ना माथो जेनेबा? ओं होदो होआबा उफाय गैला आरो। दा सासे नङा सानै गोजोन बिमा फिसा। बाबुजों लोगोसे गाव जाहैबाय गावसोर। ओं दे जेखिजाया आं होगासिनो दङ बाजै आं माने न'खरावहाय क्लियार लानो होननानैहाय नोंसिनावहाय सोंहरनाय जाबाय जेनेबा न'खरफ्राव माबाफोरबो बेबायदि एसे एनै कन्ट्रभारसि बोराबलायनाय मानायफोरबो थाखोमाबायनो हागौ साननानै आं खबर लाहरनाय जादों जेखिजाया आं होगासिनो दङ दे। जाफोदे ओमफ्राय एड्रेसखौबो नोङो खिथाहरखादो दे आं बुंलायबाय थालायैयाव। औ दे माबा भिलेज नदियापारा। औ पिअ गेरगाबारि। औ पिएस बिजनि। औ डिस्ट्रिक्ट चिरां आसाम। ओमफ्राय जेनेबा बे गावसोरनि नामालाय माथो नोंनि गोमानाय बे हिनजावनि नामा मा नाममोनलाय? रश्मि रेखा नार्जारि। औ ओमफ्राय बे बाबुनाया गोलैनाया? आर्यान बसुमतारि। औ ओमफ्राय नोंनिखौबो खिथाहरदो दे। आंना फ्रिमेन बसुमतारि। आरो बेजों लोगोसे जायनाखि 13 बोसोरनि उन्दै गथ' जेनाखि क'क्राझाराव जानाय जाथाय मानसिफ्रा ओरैबायदि नायजाखाया उन्दै गोजासो नुजोबखायो बिसोरो बेबायदिबाव आरो बेजों लोगोसे मिथिनो मोननाय बायदिब्ला सोरबा थुलुंगा होग्राबो गिदिरफोर दङ होननानैहाय मिथिनो मोनदों। दा बेखौबो आङो लाफाबाय माने जोंनि बर'फ्रा ओरैनो इनाय अनागारि खालामजागासिनो दङ गुबुन हारिफोरजों गुबुन जाथिफोरजों। मा जाबावगोन मा होननानैहाय फोरमायबावगोन आङो नोंथांमोननोहाय। बे उन्दै गथ'खौ रेप खालामनायाव सोर लोब्बा दङ बैसोरो आयेन बायदियै साजाखौ मोनजोबनांगौ। आरो बेयावहाय जोंनि बर'नि आफादफ्राबो गोबाङानो दाबि खालामदों बेखौ बे नानिनोहाय जास्टिस होनो थाखाय बे नानिनि थाखाय बिजिरनाय मोननो थाखाय जोंनि बर'नि आफादफ्राबो मदद खालामनायखौ नुनो मोनदों। आरो बे गथ'फोरखौ नायलाथ' ओरैबायदि नाबाल' गथ' गोजा मा बिसिबां बैसोनि बिसोरलाय 15 बोसोर 16 बोसोर 17 बोसोर नै बेफोरबायदि बैसोनि गोजाल' बैफोरबायदि मानसियानो ओरैबायदि थोद आरो बेजों लोगोसे माने थुलुंगा होग्रा गिदिर मानसिफोर दंफायो होननांदों बैसोरबो आयेन बायदि गोख्रोङै साजा मोननांगौ। नोंथांमोनाबो भिडिअखौ शेयार खालामनानैहाय पस्ट लिरनो दाबाव। बे नानिनि थाखाय जोङो जास्टिसखौ दिहुननानै होनांथारगोन आं नैबेखौ सानो आरो आं गोलाव बाथ्रा बुंला आंनि